আমাৰ খুৰীৰ ভিডিঅ'টো লাইক কৰিবা, সাবস্ক্ৰাইব কৰিবা, সদায় চাই থাকিবা। हेलो एवरीवन वेलकम बैक जोंनि चेनेलाव गासै नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ आरो आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। ओमफ्राय आङो गोबां गोबाव जाबायमोन भिडिअ होनो हाथारिया बा लाबोथारिया। एबारनिफ्राय आङो फेमिलि ब्लग भिडिअ बानायनो नाजालांबाय थागोन। आगोलाव नोंथांमोना जेरै आंखौ सापर्ट खालामबोदोंमोन बेबायदिनो एबारबो आंखौ सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आसा खालामबाय। ओमफ्राय आङो भिडिअ लाबोथारियानो जाहैबाय आंनि भइसआ माने गोबां प्रब्लेम जानानै दङ। बेनो जाहैबाय आङो लोगोनि हाबा जाहैदोंमोन। बे लोगोनि हाबा जाहैनाय समनिफ्रायनो दै लोंनायनि थाखायसो जागोन ना मानि थाखाय जागोन आं मिथिला। दासिमहालागै बे आंनि भइसआ माने मोजां क्लियार हामाखै, गगाबो मोनाखै, गुजुवाखैबो, बाट बेबायदि जानानै दङ। बेनिखायनो आङो भिडिअ लाबोथारनो हायाखै नोंथांमोननि सेरावहाय। थेवबो आङो बेबायदि भइसनि गेजेरजोंबाबो दिनै नोंथांमोननि सेरावहाय आङो भिडिअ लाबोनाय जाबाय। ओमफ्राय आङो नोंथांमोनखौ आसा खालामो आंनि फेमिलि ब्लग भिडिअखौ नोंथांमोना अरायसम सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै। आगोलाव जेरैबायदि खालामदोंमोन आरो दाबो बेबायदिनो खालामलांबाय थागोन होननानै आं नोंथांमोनखौ मिजिंथिबाय। स' दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो फैबाय थानाय भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनगोन। लाभ इउ अल, बाय बाय।